दा आं दंफैयो उदालगुरि स्टेसनाव आरोखि नैबे गोदानै दा नैबे प्लेटफर्माबो गोदान दा गोदान लुगासिनो दं। मडेलखौथ' नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ। मडेला एसे बेलेग साइजनि जासिगोन, एसे मोजां साइजनि आरोखि। नैबे प्लेटफर्माबो गोदानथारनि दा माने साइजफ्राथ' एसे मडेलिं खालामसिगोन नालाय एसे मोजांसिन नुसिगोन आरोखि। गोदान बानायगासिनो दं। हाय गाइस, आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननो दिनैहाय मोनसे ब्लग दिन्थिनो आखायाव लालायबाय गामाखालिनि बायदिनो। नैबे ब्लगआनो जाहैबाय जोंहा उदालगुरि रेलवे स्टेसना जोंगा मागा गोदानै दा जानो हमदों। बे नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरोखि। दा नैबे एकदमबारे सिफायला जोब्बाय गासिखौबो। साइडनिफोरखौ नैबे मेन स्टेसनाल' दंसै दा। दायो माबाखौ गोदानै बानायनो नागिरफिनदों आरोखि। निउ कनस्ट्राक्सन आरोखि, मोजाङै जाफिनसिगोन आरोखि। नोंथांमोनहाथ' दा पिक्सारथ' नुखाबाय। बे पिक्साराव जेरैबायदि नुदों बेबायदिनो जाफिनगोन होननानै माबायाव होनाय दंखायो आरोखि। नोंथांमोनहा इयुनाव मोजाङै नुनो मोनफिनबावगोन। आं दा ओरैनो ससेखौ देखायबाय, नोंथांमोना दा सोलिगासिनो दं आरोखि बे खामानिया। एकदमबारे गोदान न' लुगासिनो दं, गोदान मडिफाइड देख्रुबदों, दा गोदानै बानायनो मोनसे माबा खालामगासिनो दं आरोखि। नोंथांमोना आंनि भिडिअजों नुलांगोन आरोखि उनावबो। दा खोथाया जाहैबाय एकदमबारे सिगांनि पिक्सारा माबायदिमोन, दा माबायदि पिक्सार, बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरोखि। दाथ' एकदमबारे बायलाजोब्बाय, सिलिंखार बिलिंखार जालाजोब्बाय बुस्थुफ्रा। दा ओमफ्राय गोदानै दा नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरोखि। दाथ' नैबेफोर गासिबो सिफायजोब्बाय। न' बां बिल्डिं, सोरनिबा न' दंमोन, बिल्डिं दंमोन। नैबेथ' बिल्डिंमोन, बेबो सिफायजाबायानो। गोदानै दा बे जायगायावनो थांलाय फैलाय खालामनो हानाय, गारिफोर दोननो हानाय नैबिदि खालामना होसिगोन आरो बे जायगायाव। बेबायदि आरो खोथाया। जायहा सिफायजाबाय बिसोरथ' बहुद दुखु मोनसिगोन। दा रेलवेनि हा, उफायथ' गैया। दा जेसेबांखि गाबा मानो मा जाबावनो, बे सेन्ट्रेलनि हा जाहैबाय नालाय। दाथ' उफाय गैया, नों हगारथारनांगोन आरोखि। खोथाया बेबायदि आरो। दा गोदानै दा लुफिनगासिनो दङ। बेनिफ्राय गोदान कनस्ट्राक्सन दा सोलिगासिनो दं आरोखि। दायो गोदान मडिफाइड खालामनाय हिसाबैथ' मोजांखौनो नुदों दा आंनि नुनायाव आरोखि। नोंथांमोनासो माबायदि नुदों बेखौ मिथिला। बेबायदिमोन आरोखि। सिगाङाव बेफोरखौ गासिबो सिफायजोब्बाय। जेसेबां न' बां दंमोन, गिदिर बिल्डिं दंमोन, सोरनिबा दखान दंमोन, सिलिंखार बिलिंखार जालांजोब्बाय एकदमबारे। नै दा गोदान कनस्ट्राक्सन जाफिनबाय आरो होफिनबाय आरोखि। नैबेयाव गोदानै दा लुफिनबाय। दा मोजां नुसिगोन, माने मोजां सिफायदों, बिथिंबो मावगासिनोबो दङ। आरो प्लेटफर्माबो गोदान दा होगासिनो दं आरोखि। सिगाङाव गैयामोन बेफोर प्लेटफर्मफ्रा। गोदान प्लेटफर्म बानायबाय। मोजां नुसिगोन उनफ्राव 2-3 बोसोरनि उनाव, बोसोरनैनि उनाव मोजां नुसिगोन आरोखि। जायगाफोरखौ समायना नुगोन होननानै आं फोथायनाय दं आरोखि। बेबायदि गासिबो आरो उनाव आं नुफिनबावगोन। जेब्ला आङो कमप्लिट जागोन अब्ला आं होनबावगोन, नोंथांमोनहा नायनो हागोन आरोखि। उदालगुरि स्टेसना माबायदि जाखो, बेबायदि आरो। दा नैफोर सिफाय जानायफ्राथ' सोरबा दुखु मोननानै दं गोबांथार। बेजोंनो फिसा फिसौ नैबे दा गोदानै कनस्ट्राक्सन जानाया नैबेसिम सफैबाय। नै गाइसमोन, बिसोरथ' सिफाय जाजोब्बायमोन नालाय। दा नैबेयाव बे जायगायावनो दा नैबे बानायफिनबाय आरोखि। दा नैबे खुन्थाफ्रा रेडि जाबायानोसै। बेनि उनावहाय मा खालामबावगोन नुबावगोन। बे ससेखौ नोंथांमोना आं एसे दिन्थिबाय गाइसमोन। बे खुन्थायाथ' दा जाजेनबायानोसै। बेनि उनाव आरो मा जाबावगोन
बुजिनो हाला बिसोरनिया सानबानो जाब्रबो। सिगाङाव बिसिम गैयामोन प्लेटफर्मआ, दा नैबे प्लेटफर्मआबो गोदान जाबाय आरो नै बै गोदानै जाबावगोन, नैबिथिंबो जाफैजोबगोन गासिबो गोदान खालामजोबगोन आरोखि। नैथिंबो गोदान गोदान बानायगासिनो दं बिल्डिं, गोदान गोदान कनस्ट्राक्सन आरोखि जागासिनो दं। दा माबोरै डिजाइनफोरखौ बानायगोन मिथिला। सिगाङावथ' नैबे हाइटआव फिसा फिसासोमोन नै माबाफ्रा थाग्राफ्रा, दा बेलेग बेलेग साइज जाबोबाय। नैबे गोजौ बानायलायबाय नै